बिसोर जेब्लायबो बेबायदिनो खा बिसोरखौ मानो गिनानै खारदों बिसोरनिफ्राय बासायनोब्ला बोलो लानानैसो बुलायनांगौ मा नों खोनाखो नामा आंनि बे खर'नि ब्रेना सर्ट जानायनि सिगां नोंसोर बेनिफ्राय ओंखारलां नों नोंनि रागाखौ एसे हमथानो नाजादो मानोना नोंनि बे रागायानो नोंनि जिउआव गोबां गिदिर गिदिर खहा लाबोनो थांगासिनो दङ हेलौ लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोन बयनिबो सेराव लानानै फैदों बर'निनो सासे मुंदांखा फावखुंगुर बिथां सुबर्ण बसुमतारी बिथांनि सुंद' सोमोन्दै बेनिखायनो जायफोर नोंथांमोना बिथांनि सोमोन्दै सुंद'यैब्लाबो मोनथिनो लुबैदों भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांब्लानो जाबाय लोगोफोर सुबर्ण बसुमतारी बुङोब्लाथ' बयबो मोजाङैनो सिनायखायो जानांगौ बिथाङाबो सासे फावखुंगुरजों लोगोसेनो स्ट'री स्क्रिप्ट राइटार डाइरेक्टर एडिटर केमेरामेन अल इन वान होननानै बुंजायो आरोना बिथाङानो जाहैबाय क'क्राझार जिल्लानि मैनागुरि गामिनि थागिबि बिथांनि बैसोआ गावनिनो अफिसियेल पेजनिफ्राय मोननाय बादिब्ला 1993 मायथाइनि 30 अक्ट'बर एबा बिथांनि बैसोआ दायो 32 बोसोराव हाबनोसै आरोना बिथां सुबर्ण बसुमतारीया सावथुन मुलुगाव 2013 मायथाइयावनो आगान होजेनदोंमोन आरो बिथांनि फाव खालामजेननाय सावथुननि मुङानो जादों बाक्सा जिल्ला तामुलपुर एरियानिफ्राय दिहुनजानाय गोसोजों गोसो मुंनि मोनसे दिसारि सावथुन बे सावथुनावनो बिथाङा गाहाय रलाव फाव खालामजेनदोंमोन बेनि उननिफ्रायनो बिथाङा गोबांथार आबुं बर' सावथुनफोरावबो फाव खालामबोबाय लोगोसेनो बयनिख्रुइबो बांसिन बिथांनिनो स्ट'री स्क्रिप्ट लिरनाय सुंद' सावथुनफोरा दायो ससियेल मिडियायाव गोसारनानै दङ आरो गोबां आबुं बर' सावथुनबो बिथांनिनो लिरनाय डाइरेक्सन खालामनाय दङ लोगोफोर आरोबाव मोनथिनाय बादिब्ला बिथांनि स्ट'री स्क्रिप्ट लिरनाय सुंद' सावथुनफोरखौ मोननै मोनथामसो चेनेलफोरा बिथांनि लिरनायजोंनो सोलिनानै दङ होननानैबो मोनथिनो मोननाय जादों लोगोफोर नोंथांमोन खायसे खायसे मोनथिखायै जानांगौ बिथां सुबर्ण बसुमतारीया गावसोरनि एरियानि गोबांथार लाइमोनफोरखौ बिदिनो सावथुन मुलुगाव लाबोनानै बयजोंबो सिनायजानाय खालामबाय जेरै मनिषा मुसाहारि प्रिति नार्जारी बिथांमोनाबो सुबर्ण बसुमतारी बिथांनि अनसायनायावनो दिनै सावथुन मुलुगाव बयजोंबो सिनायजानाय फावखुंग्रि महरै जाफैबाय लोगोफोर आसा खालामबाय नोंथांमोना बिथांनि सोमोन्दै सुंद'यैब्लाबो मोनथिनानै मोजां मोनबाय बिथां सुबर्ण बसुमतारीनि सुंद' सोमोन्दैनि भिडिअ'आबो बेखिनियानोमोन बिथांनि सोमोन्दै जाखिनिखौ मोनथिदों नोंथांमोननो फोरमायनानै होबाय भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय